सिखावफोरबो दङ सोर सासे गेरेमसा बेयाव दाखाय दं जिनाहारि खालामगासिनो लासिं सिं साननो गोनां बाथ्रा जोबोर साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर मा बाथ्राखौ साननो गोनां नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजिखादों जोंहा राकेश ब्रह्म बिथां इएमआ बिटिआरनि इएमआ मा बाथ्रा बुंदों सोरबा इउटुबार जिनाहारि खालामग्रानो सिखावनो डाकेटनो बिथाङा बेखौ सिनाया बिथाङा निश्चय सिनायगौ सोरबा गेरेमसा बसुमतारी सोर बिथाङा सिनायनायबो सिनाय बायदि बाथ्रा बुंदों जाय हक जाबाय नाथाय सिनाया बेथ' बे बाथ्राया थिगानोमोन नाथाय सासे इयुननि खुगायाव जिनाहारि खालामग्रा सोरबा इउटुबारनो सिखावनो होननाया माने समायाखै ना समायदों नामा रायजो राजाफोर जोबोर साननो गोनां आरो लासिं सिं बाथ्रा बेनो जे सासे इयुननि खुगायाव जोंनि बर' समाजनि सासे बर' समाजनि बाथ्रा बुंग्रा सासे इउटुबारखौनो जिनाहारि खालामग्रा माग्रा नै बिसिम लांबाय आरो प्रमद बर'खौ बिथाङा गाज्रि गाज्रि सोंखारिग्रा माखासे सुबुंफोर होननानै बुंदों प्रमद बर'खौ दिनैसिमबो रावबो जिनाहारि खालामग्रा बा सोरखौ सोरबा हिन्जावजों लेना देना दं होननानै रावबो बुङाखै बुंदों नामा दिनैसिमबो नुनो मोनाखै जोङो नाथाय दिनै इएम राकेश ब्रह्म बिथांनि खुगायाव इउटुबारखौ माने जिनाहारि खालामग्रा होनना बुंनाया बिराद लाजिथावना बाथ्रा जादों थानो हागौ सोरबा सासे सानैया नाथाय गासिबो इउटुबाराथ' नङाना नंगौ नामा दिनै इउटुबारखौ बुंनाय लोगो लोगो गासिबो इउटुबारफोरनि गोसोआव एसेबाबो गुद सौदाव फैयो बे बाथ्राया नङा जे जोङो दिनै इउपिपिएलनि सोरबा सासे सुबुङा गाज्रि सोरबा लाइमोन हिन्जावसाफोरजों बा हिन्जाव मानसिजों नारै केलेंकारि दङब्लानो जोङो इउपिपिएलनि मानसिफ्रा होनबा जागोन नामा जाया बेखायनो सानै हयै बाथ्रा बुंनांगौ आरो गोदोनिफ्रायनो दासिमबो बिपिएफआव थानायनिफ्रायनो दिनैसिमबो राकेश ब्रह्म बिथांनि खुगायाव मोजां राव फंसेबो ओंखारफेराखै ओंखारदों नामा ओंखारनायखौ नुफेराखै दिनै जुदिहे समाजनि मोजां खामानि मावनोब्ला रायजो राजाजों अनसायजानोब्ला बिथाङा गोबां माखासे रायजो राजाजों गनायजाथावना बाथ्राफोरखौ बुंनांगोन आरो बिथाङा मा बुंदों फैबाय थानाय समाव जिथुनाखि इउपिपिएल आरो बिपिएफ जमा जानानै जिथुनाखि इलेक्सन गेलेनो नागिरदों बेवहाय सिफनि सिटखौ सोर लागोन बा सिएमनि सिटखौ सोर लागोन ससियेल मिडियानि मानसिफ्रा एसे सोंलु खालामदोंमोन दा बेखौ बिथाङा बुंदों बुंस'नो हाया दायो उननि समाव उनाव जागोन बे बाथ्राया सियर नंगौ दा नोंथां बायदियासो बुंस'नो हायाखौ नोंथाङा दिनै मारै बुंखो दाख्लैनि सिगां साननैसो सिगांनि भिडिअ नोंथाङा चेक खालामनानै नाय खुद मा बाथ्रा बुङामोन सिएमआव प्रमद बर'आनो थानांगौ गोजौआव बिजेपिआनो थानांगौ आरो डिपुटि चिफआव हाग्रामा महिलारिया थानांगौ होननानै नोंथाङा बुंदोंमोन दा नोंथाङा बेखौहाय मारै सेलेक्सन खालामनो हाखाखो ज'आनो जाथ'वाखै खौसेयानो जाथ'वाखै बिथांमोना आखाइखौनो हमलायथ'वाखै दिनै बिथांमोना सानैजों स्रें सियार गंसे जिरायनानै प्रमद आरो हाग्रामा महिलारि सावरायनाय जायाखै दिनै बिनि एडभान्स नोंथाङा सिमां नुहुरखाबाय आरोखि दा गोरोबनांगौ खौसे जानांगौ बे बाथ्राया जोबोद मोजांनि बाथ्रा मानोना जों बिदा फंबाय न'खर गंसेनिनो बुंनो थाङोब्ला सासे बिमानिनो फिसा सासे बिफायानो जोंखौ जोनोम सोरजिजोबदों बे हिसाबै जोङो बयबो बिदा फंबाय खौसे जालायनानै खामानिखौ मावलांनाया मोजां बेयाव हाग्रामाया जुदिहे ओंखारनानै थायोब्ला हाग्रामानि रं जागोन प्रमदआ जुदि आनज्रायनानै थायोब्ला प्रमदनि रं जागोन नङा होमबा आरो हाग्रामाया ओंखारनायबो नङादां आंनि सानहरनायाव बा मोनदांनायाव मानोना बिथाङा 2020 मायथाइयावबो जमायै इलेक्सनखौ गेलेनोसै होननानै इउपिपिएलखौ खावलायखादोंमोन बिथांमोनासो माने इगनर खालामदों एक्सेप्ट खालामाखै नङा होमबा नैबे बाथ्रायाव दा हाग्रामाखौ नुहरनाय बायदिब्ला खौसेया जाखागोन जमा जाखागोन मिलायखागोन दा जाय हक नोंथांमोना बिबानखौल' मोजाङै मोजां मिलायलायनानै सोर मा जायो मा जाया बे उननि बाथ्रा नोंथांमोना उनाव मोजाङै मोजां खामानिखौ ज' मावलांबानो जाबाय खिन्थु नेक्स्ट टाइम जुदि नोंथांमोना ज' जानानै उनाव गावस्रालायनानै आरो पाब्लिकफोरखौ रायजो राजाखौ फोरसा फोरसि गोदाव सोराव खालामफिनोब्ला मा खालामनाय जागोन रायजो राजाया बा मा खालामनो थांखि लानानै दं गोरबो सिङाव नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर शेख हासिनाखौ जेरै बांलादेशनिफ्राय इन्डियानाव थाफैहोलायदों थिग बे सिस्टेमनि जोंनि बर' सुबुंफ्रा खालामनो हागोन ना हाया दा नोंथांमोना बेखौ कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो जाय हक गेरेमसा बिथांखौ जोंहा राकेश ब्रह्म बिथाङा सिनाया होनदों सिनायाबो जानो हानाय बे बिथांनि पार्सनेल खोथा नङा होमबा नाथाय ससियेल मिडियायाव जे जिनाहारि खालामग्रा होनना बुंदों बे बाथ्रायासो जोबोर लाजिथावना बाथ्रा आरो बिथाङा माखासे खोथा बुंदों सनितपुर आरो बिश्वनाथ कनकाहा लखिमपुरसिमलायनो बिटिआरआव सोसनजोबनाया कमप्लिट जाबायनो बहा जाखो फैनानै आसि थुनानै दिन्थिफैसाय राकेश ब्रह्म नोंथां आं सासे सनितपुर जिल्लानि बिटिआर सिमानि मानसि आङो मिथिबाय बिटिआर सिमानि मानसि आङो सनितपुर जिल्ला
फार्स्ट नय दैमाजों गामि दरसे बारबानो जोंनि गामि फार्स्ट नय दैमायानो बिटिआर सिमा नङा होमबा बे बिटिआर सिमानि गामि दरसे बारबानो जोंनि गामि अर्थात जोङो बर्डारनिनो मानसि जोंनि गामिखौथ' बाद दोन जोंना फरेस्ट एरिया नाथाय जोंनि आफाङावहाय मेयादि लेन्ड पाट्टा जानाय हाफोर दङ ना गामिफोर दङ बै बिथांमोनानो मानो सोसनजायाखै दासिमबो मानो सोसनजायाखै राकेश ब्रह्म नोंथाङा इएम जानानै गोदाव सोराव गिदिङालासिनो नायथिङालासिनो खुगायावल' बाथ्राखौ दं होननानै बुंबा जागोन नामा हारा गैयै सालाय होननानै नोंथाङा ओरैनो गोब्राबा जागोन नामा लाजिनो एसे सोलों बुंबा दै नाङो गन्थङाव दै हाबहैयो नोंसिनाव मिथिबाय इउपिपिएल सरकारा बिराद मोजां खामानि मावदों होनना बुंगासिनो दं मावदों मावाखौ जोंहा बुंनो दरखार गैया मावदोंबा फोरमानखौ देखायदो सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव सोसनदों होनना बुंदों सोसनदोंब्ला देखायदो जोंनो फोरमानखौ हो बहा कमप्लिट जादों हा हुनि जेंनानि खामानिखौबो कमप्लिट जाबाय होनबाय नामा नोंसोरो होनसै होनलाय दे बाथ्राखौ एसे सानै हयै बुंनाया मोजां जायो इएम राकेश ब्रह्म नोंथांनि रावानो फंसेबो माने भेलु गैया गासिबो भेलुलेस गोजा नोंथांनि रावफ्रा नोंथांनि रावानो फंसेबो गनायथि नङा नोंथाङा ओरैनो आब्बां जाब्बां खुगायाव जा फैदों बे बाथ्राखौसो बुङो मालाबा गिदिंनानै सार्भे खालामनानै नायफेरदों जानो नोङो सार्भे खालामनानै नायफेरदों सनितपुर बिश्वनाथआव मालाबा थांफेरदों नोङो दिखियाजुलि हुग्राजुलि बाटासिपुर बेलसिरि मिसामारि रांगापारा गलाय बिश्वनाथ बालिपारा धलाइबिल बेफोरथिं थांफेरदों नोङो थांफेराखै गहपुर बारनांगौ बिटिआर बर्डारा मिथिबाय नाथाय गैया मानो सोसनजोबजायाखै सोसनजोब्बाय होननानै नोंथाङा खुगायाव बुंबा जागोन नामा आरो बिथाङा मा बुंदों बे जि जायगायाव गाव थानानै थिया गसंनानै लेक्सार होदों बे जायगायावलायनो फैबाय थानाय समाव गुलि थांगोनलायनो न'खर आसनि होनायनि खोथा बुंहैगोननो माबायदि फुस्लायनानै फैखादों नुदों माबायदि फुस्लायनानै फैखादों पार्टि मोननैजों खौसे जायाब्ला माब्लाबाबो हाया नोङो इएम राकेश ब्रह्म माब्लाबाबो हाया बेखौ डाइरेक्ट रोखा बुङो आङो नोंथाङा मोनसेबो खामानिखौ मावखाया मिथिबायना मोनसेबो खामानिखौ मावखाया मावग्रा मोनब्ला नोंथाङा नैबे 5 बोसोरावनो गोबां खामानि मावनानै दिन्थिनो हासिगौमोन रायजो राजानो गोबां खामानिफोरखौ माने जौगाहोसिगौमोन एरिया ओनसोल डेभेलपमेन्ट खालामना होसिगौमोन दिनै फैनानै प्रमद बर' सारा फारसेथिं जोगार जाहां जानायखाय निरुपाय जानायखाय उपाय नागिरदों नङासै इउपिपिएलआ बिपिएफजों गोबालायनो नागिरदों नङासै जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गैया गोबालाय अनलायनांगौसो अनलायनानै थानाय बायदि संसाराव मालाबाबो आलो गोजोन गैया नोंथांमोना खौसेथि जायालासिनो गुबुन लामाजों आगान सुरलायगोन अब्लासिम बर' रायजो राजानि गोसो गोरबोआव सान्थि एबा गोजोन गोरोबथा एकट जादोंब्लाबो नों आं मानसिफोरनि जिउआव गोजोननाय मालाबाबो थानाय नङा दा आं मा बुंबावनो रायजो राजाफोर नोंथांमोनानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो राकेश ब्रह्म बिथांनि बुंनाया थारैनो सैथो ना असैथो आरो बिथाङा बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोसनजोब्बाय होननानै बुंदों कमप्लिट जाबाय होनदों जामारबाय नामा सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर दिनै कालिंदुवार समस्थियाव दिनै 500निबो बारा जोंनि बिखेखकरि आदिबासि समाजनिफ्राय आरो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बेवहाय दिनै जगदान जाफैदों बेनि जिहेतु बुंगासिनो दङ इउपिपिएल आरो बिपिएफजों खौसे जानायनि लामायाव नाथाय बिपिएफनिफ्राय लोब इउपिपिएलसो फैदों मानि जोङो इउपिपिएल दोलोखौ जों आगोलावनो होदों जों मोनसे गोदान समाज बानायनो नागिरदों आरो बे मोनसे गिदिर मथ' आरो बे मथ'आवनो बिटिआरनि रायजो राजा बेवहाय बिखेखकरि बर' समाजा जिहेतु नुबाय जे माने प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बेयो रियेलि रायजोनि थाखाय दा बेवहाय खुनु दाङाबाजि बेवहाय खुनु माने जाख्ल'नाय बेफोरबायदि जेबो माने परिस्थिति गैया बा बिदि मोनसे समय फैयाखै बेखौ गोबां मानसियानो रियेलाइज खालामदों आरो बेनो मेन बाथ्रा जे फैगौ जे 2025 जे जोंहा बिटिसि इलेक्सन बेवहाय खमैयाव 35टा सिट लानायनि थांखिजों जों खामानिखौ मावगासिनो दं जिहेतु इउपिपिएलबाबो आरो बिपिएफबो गेलेगोन बे समावहाय ज' जायोब्ला सिट शेयारिंनि खोथा बे खोथाखौ जोङो बुंनो हानाय नङा उननि खामानिया उननि आरो उनाव जि जागोन जों बेखौ नुगोन खिन्थु दानि समाव जिहेतु जोंहा जोंनि स्टेन्डखौ लाखिनांगौ आरो जों गोजायैबाबो खमैयाव 30टानि सिटनि 35टानिबो बारा भट लानांगोन
बे थांखिजों जों खामानि मावदों आरो सासे बर'नि गेरेमसा बर'आ दिनै जेबो खामानि मावनो हायाखै रायजो बेबायदि सिखावफोर बुहुद दङ सोर सासे गेरेमसा बेयाव दाखायत दं जिनाहारि खालामग्रा सुबुंफोर दं सोर गेरेमसा जों बेखौ सिनाया माखासे खोथाल' बुङो खामानि मावनायाव गैया होननानै बेखौनो दं सोर गेरेमसा आं बेखौ सिनाया खिन्थु प्रमद बर'खौ गाज्रि जायफोर बिथांमोना बुङो बिसोर आसलथे गावसोरनो जिनाहारि खालामग्रा सुबुं जागोन आं बिदि आन्दाज खालामो आरोखि बिजेपिनि स्टेडियाम माबोरै दं नोंथांमोननि नोजोराव बिजेपिनि जिथु स्टेडियाम बिथांमोनाबो बिजेपिया जोंनि बिग ब्रादार आरो फैगौ समाव बिजेपिजों जों एखेलेगैनो फैगौ 2025 सिमहालागै एखेलेगे सरकार खालामगोन जोङो बे जों सिदा सिद्धान्तखा आरो बिजेपियाबो गावनि एक्सारसाइसखौ खालामगोन जेसे हागौ एसे बिथांमोनाबो गावसोरनि दोलोखौ फेजेननो सेस्था खालामगोन बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया जोंना मथे जे 2025 सनाव 30 बारा सिट भेरगावनि गासिबो सिट उदालगुरिनि गासिबो सिट बाक्सानि गासिबो सिट क'क्राझारनि गासिबो सिटखौ लानायनि सिमांजों 1 लाख गोदान माने गुबुन दोलोनिफ्राय जों जयिं कार्यक्रमखौ बिफर नभेम्बर जों मावजोबगोन आरोखि बेथ' जागासिनो कन्टिनिउ प्रसेस डे टु डे प्रग्रेस दाख्लैसो नोंथांमोना नुबाय जे जोंनि जे धेमाजि डिस्ट्रिक्टनि सनितपुरनि जिखिनि हाबनांगौमोन अलरेडि कमप्लिट आरो बावैनो जोंनाव जे माने 60टा समष्टिनि जिखिनि खामानि सोलिगासिनो दङ बे खामानियाबो बहुत प्रग्रेसआव दङ केबिनेटआव उत्थापन जागोन रायजो सभायाव फैनाय लोगो बिला पास जागोन आरो बिराद थाबैनो बेबो जानो थांगासिनो दङ खालिंदुवार हिसाबै जेबो बिराद माने बुंनांगौ गैया बेवहाय जोंनि रायजो राजाया जोबोद समायना आरो बेवहाय बर' रायजोआ फुरा एक दङ फैगौ दिनाव जोंनि जाथिखौ बोरै स्टेन्ड खालामगोन बिटिआरआव बिएससि निफ्राय बिटिआर सिम फैनायाव जि गोलाव मोनसे माने जार्नि बेवहाय जोंनि बर' जाथिया बेसेबां गोहोम दङ बे भेरगाव ओनसोलनि गासैबो बर' रायजोनि थैयाव दङ गतिके सान्थिखौ नागारनानैनो दिनै जोङो बिटिआर सुक्ति जादों आं मिथिगौ भेरगावनि जेसेबां बर'फोर दङ बेयो बिटिआरनि सुक्तिजोंनो दङ आरो प्रमद बर'जोंनो दङ आरो इउपिपिएलजोंनो दङ आरो आं बेवहाय मेसेज होलांगोन जे फैगौ दिनाव आङो कालिंदुवाराव बार फैगोन आरो गासिबो बेबायदि खोथाजों लोगोसे न'खर आसनि होनायनि खोथाखौ आंहा बुंफैगोन आरो